पूरा बारि मोनथारसिगोन बे जाबाय दा उदालगुरि थांनाय लामाथिं फैगासिनो दोङो टय खारगासिनो दोङो नै जोंहा लाव खब गानना लादों हेलमेटखौ डेन्जार बाङाय ससे थांबावबानो क्रेश सार्भिस मोनगोन गोदो अन्थाइफोरखौ होख्रेमनानै फिसा खालामनाय सोरबा जुदि बिल्डिं लुनो गोसो दङबा बेवहाय ढालाय खालामबा बे अन्थाइ गावसानायखौ नोंथांमोनाबो लांफैनो हागोन बेनिखायनो आङो नैबे गारियानो बिरखांलायदों थांबां जादों लुटायलांनानै beautuh, noi, ayah, macam keras, थांफालाय हैग्लांसो मोनफैबाय जोङो नै लामा जिङावनो अन्थाइ बायनांगौ जादों आंनो ट्रेक्टर गंनैसो नायना लाग्रोनि आङो माबायदि दोङो बे जाबाय बहुद मिहि हाद्रि बायदि जालायबाय आरो एकदम नै गेब्लेबायानो बेखौ फ्लराव होनो बिराद मोजां फ्लराव ओरैनो सोरबा जुदि सिमेन्टजों होआबाबो बेखौ लांनानै फ्लरनि सायाव होबाला गेजेर जायो दै होनानै दोसोबानो बेनि उनाव सायाव सिमेन्टखौल' लुलाना होदो गलायनायखौ सिमेन्ट गलायनाय माने गोरा जायो आंबो माबायाव बाहायफेरबाय फिसा मोजां खेबनाय बिनि गिदिरसिनखौ नांगौ ओइथिंनियासो नांनो हायोना आंफोर सिंथिं थांनाय जासिगोन आरो नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन नांगौबा बेसेबां लायो दामफोरखौ रायज्लायना लानो हागोन एसे गिदिर जाबाय आरो मोजां आरो बायल' दबथाबावो नामा नायनोसै आं बे एसे गिदिरसिन बेखौ नांगोन आंनो खुन्थायाव होनो खुन्था सालायनायाव मोजां बहुद बार बारदों दिनै बार बारदों हाद्रि हाबजोब्बाय मेगनाव नैबे आरो बे देरसिन देरसिन बेखौ नांगोन आंनो अन्थाइयाव खुन्थानो थालायनो थाखाय बेखौ देरसिन गैलिया आरो बेनो देरसिनथार बहुत गाज्रि दिनाव फैबाय आङो हाद्रै मेगनाव हाबजोब्बाय हाद्रिया हेलौ हाय मालगारिसो रावबो गैया ट्रेन दिनै आंलाय मा ट्रेन थांबाय आंहाबो थांनांसिगोन बारा गोबाव गैला ट्रेनाव गाखोनानै
गाबनांसिगोन बेनिखायनोथ' ट्रेन नुयो ट्रेन हाग्राबारिथिं ट्रेन गैला थांबाय जोबोद गाज्रि बोथोर बार बेयावथ' अन्थाइ गुब्रुनायाव हाद्रि जानाय दोङो ना बालि एकदम बुखांदों मेगनाव थ्रोब सोरबा दाबायदियाव फैयोब्लाथ' मेगनाव ससमा लानानै फै गुगोल फुरा खबारखो दै नङाबा जानाय नङा सेस जागोन नै लामाया खाथियावनो पेट्रल पाम्प सुबिदा नोंथांमोना बे अन्थाइखौ नांगौबा नै बिथांमोनजों रायज्लायफैबानो जागोन बिसोर बेयाव 24 घन्टा थायो बेयाव माने बिसोरनो थाबाय थायो आरो नै बेबो थायो बेखौ कल खालामबानो मोनो बाय दामिसिनलै बेयो गाबज्रिनांगोसो बेखौ लिंहरनाङो दे बिदिब्ला जों फैलायबाय नै गारनानै बाय अन्थाइनि बालि अन्थाइ मा रोङालै गोदान दै निमाहा लामायाव संबायबाय बिराद खारो नों गथ'आ मा बिदिया ब्रेक मारेबा गावनो उथिगोन बियो सफैलायबा खुरसि मोनसिगोन गांसो मोनसिगोन खासिबारि मोनसिगोन बिनि उनाव राइट साइड बालुबारियाव मोनसिगोन गावनि न'आव खाम गोनां जाहैनो नायलांबाय थादो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो साबसक्राइब खालामना होदो मोजां मोनाखै गाहाम मोनाखैबालाय जेबो खालामनांला नायबानो जाबाय रेल